मोनसे गोजोनथाव खौरां बर' फिसाफोरनि जाफुंसारनाय आथिखालाव बर' हारिया जेथिंबो जेरैबो दावगानो हादोंसै थिग बेफोरबादिनो गुवाहाटीनि कुरुहजाय स्टेडियामाव थांनाय जानुवारियाव 67थि नेशनेल स्कुल गेम्स आसामनि 14 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेनायनि सायख'नाय हाबाफारिया सोलिदोंमोन। गोजोनथाव खौराङा बेनोदि बे सायख'जानाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि अनजालु फिसाज्ला जुगामप्रित बर'जों लोगोसे एरिस बाग्लारि आरो रथिराम बसुमतारी बिथांमोनाबो सायख'जायो। गेलेगिरि साथामबो दायो झारखंडनि रांचीआव जानो गोनां 67थि नेशनेल स्कुल गेम्स गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। बिथांमोन गेलेगिरि साफ्रोमनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायथिनायजों लोगोसे रोजा रोजा साबायखर बावनायखौबो बे समाव मिथिनो मोननाय जायो। बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो बे खौरांखौ होबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसय गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 0 18193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।